बाक्सायाव सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ हॉर्टिकल्चर नागालैंड भारत सरकारनि बानजायनाय आरो बाक्सा एग्र पिट फार्मार प्रोड्यूसर कंपनी लिमिटेडनि मददजों आबादारिफोरखौ फोरोंथाय होनाय आरो सुबुं सम्पद सोरजिनाय मावबादा लानाया सोलिगासिनो। थांनाय 1 मार्चनिफ्रायनो बाक्सानि गुबुन गुबुन जायगायाव सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ हॉर्टिकल्चर नागालैंड लोगोसे बाक्सा एग्र पिट फार्मार प्रोड्यूसर कंपनी लिमिटेड जथायै आबादारिफोरखौ बिगियानारि राहाजों फोरोंथाय होनाय आरो सुबुं सम्पद सोरजिनाय थांखिजों हॉर्टिकल्चरनि फोरोंथाय मावबादाया सोलिगासिनो। बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलि तामुलपुर जालाह बोरिमाखा आरो थांनाय सानखालि आक्सिया बालाबारि बे मोनबा जायगायाव आबाद बिथिंनि फारसे रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ लानानै मावबादाखौ होनाय जायो। जोंहा ट्रेनिं सोलिबाय थादोंमोन बाक्सा डिस्ट्रिक्टआव। बे ट्रेनिंखौ अर्गानाइज खालामदो सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ हॉर्टिकल्चर मेजिफेमा नागालैंड आरो गवर्नमेंट ऑफ इंडिया लोगोसे बाक्सा एग्र'फेड फार्मार प्रोड्यूसर कंपनी जायनि अफिसा बोरिमाखायाव दङ। बे ट्रेनिंआव जोङो खेतियकफोरखौ जोङो ट्रेनिं होगासिनो दंमोन। जोङो 1 मार्चनिफ्राय दिनै 5 मार्च जाफैबाय। जोङो बेलेग बेलेग बाक्सा डिस्ट्रिक्टआव जोङो बिखौ ट्रेनिंखौ होबोदोंमोन। प्रथम जोङो 1 तारिखआव होबोदोंमोन जोङो नाग्रिजुलियाव, 2nd जों होबोदोंमोन तामुलपुराव, 3rd जों होदोंमोन जाला, 4th जोङो बोरिमाखा सकआव आरो दायो 5th आक्सिया बालाबारि गामियाव जोङो बे ट्रेनिंखौ जोङो दिनै होदोंमोन। बे ट्रेनिंआव जोङो मशरुम्स काल्टिवेशन आरो लोगोसे हॉर्टिकल्चर क्रप्स काल्टिवेशन आरो बिनि उनाव जोंहा बी कीपिं बिनि सोमोन्दै जोङो बे ट्रेनिंआव जोङो रिसोर्स पार्सन्सफोर लिंहरनानै जोङो खेतियकफोरखौ जोङो ट्रेन खालामदोंमोन। दा दिनैनि बे ट्रेनिंआव जोंजों लोगोसे रिसोर्स पार्सन हिसाबै उदालगुरिनिफ्राय जोंहा महेश चुमुआ जायहा अराउन्ड 35 इयार्स बी कीपिं खालामबोबाय बिथाङा दङ जोंजों लोगोसे। बे ट्रेनिंआव जोङो एभ्रि ट्रेनिंआव जोङो पार ट्रेनिंआव जोङो 100 करि जोङो पार्टिसिपेन्ट्स जोङो लादोंमोन। जोङो बे ट्रेनिंखौ जों जेबो फिस लायाखै। बे ट्रेनिंआ सेंट्रेल गवर्नमेंट ऑफ इंडिया आरो सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ मेजिफेमानिफ्रायनो बाक्सा एग्र'फेडनो ट्रेनिं होनो थाखाय उत्साहखौ हरनाय जादों। बे थांखिखौ मानि थाखाय लानाय जादों? बे थांखिया जाहैबाय हॉर्टिकल्चर क्रप्सआव जोङो जोंनि जिथु रिजन बे रिजनाव जोङो दासिमबो जौगानो हायाखै। जों जे जौगानो हायो हॉर्टिकल्चर क्रप्स काल्टिवेशनाव, बिनि थाखाय जोङो बे ट्रेनिंखौ होनाय जादों। दिनै जों जिथु बाक्सायाव खालामदोंमोन बेथ' जोंहा सानसे प्रग्राममोन, नाथाय जोङो फिउचार जोङो ओरैबायदि प्लान खालामदों जों माने 7 days जोङो वार्कशप लागोन जेराव प्रेक्टिकेलि जायफोरा पार्टिसिपेन्ट्स बिसोर जे प्रेक्टिकेलि सोलोंनो हास्रायो जों बिदि जोङो थांखि लागासिनो दं। जायफोरा बे हाबाफारियाव नोंथांमोननो सोलोंनो फैबाय, सोलोंग्राफ्रा माबायदि मुलाम्फा जागोन होनना नोंथाङा सानो? जिहेतु प्रथम खौराङा जाहैबाय बाक्सा एग्र'फेड फार्मार प्रोड्यूसर कंपनीया निजे मोनसे हानि प्रोड्यूसर कंपनी जायहा आजि 2-3 months जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट विभिन्न जायगायाव बिसोरो बी बक्सेस कल'निसफोर लगायना दोनदोंमोन आरो बिसोरो गुड एमाउन्ट अफ हानिबो कालेक्ट जादों। आरो बेजों लोगोसे जे आत्मनिर्भर भारत जिथु हानि मिशनखौ लादो भारत सरकारा, हानि मिशननि जुदि जों नायोब्ला बाक्सानि जिथु ODOP 1 डिस्ट्रिक्ट 1 प्रडाक्ट बेबो हानियानो। स' बेयाव बाक्सानि खेतियकफोरा बेरे फिसिनायाव ओंखारबोदों आरो ताकि बिसोरो गावगायनि सायावनो दिपेन्ड खालामनो हानाय हानि फाननानै एसे एनै मोननानै न'खरखौ बाक्सा एग्र'फेड फार्मार प्रड्यूसरनि जिथु प्रडाक्टआ दायो जोङो राइट नाउ जुदि जोङो टंलायाव मोनसे एग्जिबिशन जाबाय थादों बेयाव जों नुगोन। बेयाव जोंहा मोनसे NGOबो दङ जायहा हेफाजाब खालामदों आरो बाक्सा एग्र'फेडनि जिथु मास्टार्ड हानि रिसेन्टलि ओंखारनाय मास्टार्ड हानि बेखौ एभेलेबल टंलायाव दायो एग्जिबिशन जाबाय थादों बेयाव मोनगोन। 1 लिटाराव बेसेबांसो रां लानानै फाननाय जायो? जोङो बेखौ 1 लिटार जों बिदि माबायाखै। जोङो बेखौ दायो 500 ग्रामनि मोनसे बनायदों आरो 250 ग्रामनि जों बनायदों। 500 ग्रामाव दायो जोङो MRP होदो 600 रुपिस। दा बिखौ जाहोनानो जाहैबाय जोंनि रिजनाव दासिमबो बिदि प्रसेसिं इउनिट गैया, लेभेलिं बटलिं खालामनायनि जोंनियाव दासिमबो मोजां सुबिदा गैथ'वाखै। खिन्थु लासै लासैनो जोङो खालामलांबाय थादों जालांबाय थादों। स' प्रडाक्शना जेसेबांनो बारियो जोंनि रिजनाव बेसेबांनो मानसिफोराबो उत्साह मोननानै आरो जोङो लेभेलिं बटलिं जोंनि जायगानिनो जोङो बानायनायनि जोङो थांखि लागासिनो दं। মোৰ নাম শ্ৰী মহেশ চমুৱা, মই ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্ট শুক্লাইৰ পৰা আহিছোঁ। মোক মানে শিকোৱাৰ কাৰণে মাতিছিলে। লগতে মই মৌ পালন কৰা আজি প্ৰায় 35 বছৰ হ'ল। মোৰ যিখিনি অভিজ্ঞতা সেই অভিজ্ঞতাৰ কাৰণে মোক মাতিছিলে আৰু ইয়াতে আহি যি দেখিলোঁ বহুত ভালে লাগিছে। আৰু এইটো মানে বাক্সা ডিষ্ট্ৰিক্ট মৌ পালনৰ ক্ষেত্ৰত বহুত ভাল।
লগতে এই মানুহখিনি মানে কামত আগবাঢ়িব মোৰ বুলি বিশ্বাস এটা আছে আৰু মানে মৌ পালনে দিয়ে আজিৰ দিনত মানুহ স্বাৱলম্বী হ'ব পাৰে না আৰু আজিৰ দিনত মৌ পালনেৰে স্বাৱলম্বী হ'ব পাৰে চাকৰি আশাত নালাগি মানে মৌ পালনৰ যোগেদি মানে আগবাঢ়িব পাৰে আপুনি 35 বছৰ মানে সেই মৌ পালনৰ লগত জড়িত বুলি কৈছে কেনেকুৱা অনুভৱ আপোনাৰ মই 35 বছৰ মৌ পালন কৰি মানে জীৱিকা নিৰ্বাহ কৰি আছোঁ আৰু যথেষ্ট লাভজনক এই বস্তুটো বাক্সা অঞ্চলত যি ৰাইজ এইটো কি ক'ব বাক্সা অঞ্চলৰ কাৰণে বহুত ভাল মই যিটো আহি দেখিলোঁ মানে যিটো অঞ্চল বৰ্তমান ট্ৰেইনিঙৰ যিখিনি জেগাত মই দেখিলোঁ এৰিয়াটো বহুত ভাল আৰু খেতি বাতিৰে ভৰপূৰ উঠি অহা যি প্ৰজন্ম ইয়াক কি আহ্বান জনাব উঠি অহা প্ৰজন্ম মই এতিয়াই জনাওঁ যে তেওঁলোক সোনকালে আগবাঢ়ি আহক যিবিলাকেও মানে কৰা নাই তেওঁলোকে আহক দেখি পেলাই মানে কৰক এইখিনি মোৰ মানে হেৰি আৰু মানে কি ক'ম অনুৰোধ